खुलुमबाय आंनि मुङा रंगिला दैमारि आं उदालगुरिनिफ्राय आं उसु गेलेयो आं जोबोद गोजोननाय मोनदों जे आंखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ बिदि जबनि थाखाय होदों आंनि गेलेनायनि गेजेरजों आं मेडेल लाबोनो हानायनि गेजेरजों आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसाम सरकारखौ आं थेंक इउ होनो सानो जे बिदिनो आरोबाव आं बायदिनो आरो उननि जेनेरेसनाबो आंखौ नुनानै आरोबाव बिदिनो ट्राइ खालामथों मेडेल लाबोनो हाथों आसामनि थाखाय आसामखौ रिप्रेजेन्ट खालामनानै आरोबाव मेडेल लाबोनो हाथों बिदिनो आं आरो आसा खालामो साख्रि मोननानैबो गेलेबाय थागोन होननानै मेडेल होफाबाय थागोन होननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आंनि न'खरनि थाखायबो मोजां जादों आंनि उन जेनेरेसननि थाखायबो मोजां जादों आंनि आसाम सरकारा जे आंनो बेसेबांखिनि साख्रि होदों क्लास 7 निफ्राय जुरिजेनदोंमोन 2013 निफ्राय जुरिजेनदोंमोन मा खेला गेलेयो उसुनि अनगा आं जेबो गेलेया उसुखौनो गेलेयो बेसेबांसिम मेडेल लानो दायो दासिमथ' 2017 निफ्रायनो दासिम कन्टिनिउ मेडेल दङ दाख्लैसो थांनाय फेडारेसन कापआवबो 3 गल लाबोनो हादों आङो इयुन जेनेरेसन आं आसा खालामो इयुन जेनेरेसनाबो बिदिनो आरोबाव ट्राइ खालामलांबाय थाथों जे बिसोरबो मेडेल लाबोनो हाथों आसामखौ रिप्रेजेन्ट खालामनानै आसामनि फारसे आसामखौ जौगाहोनो हाथों आसामनिफ्राय रिप्रेजेन्ट खालामनानै इण्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामनो हागोन होनना आं आसा खालामो फरायगासिनो BA 5 सेमिस्टार उदालगुरि कलेज बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों बे फरायसालियाव दासान्दि इंराजि सानखान्थि फिजिक केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA MSc BEd आरो डिलेट थानाय जानांगोन लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन